जायगायाव थांनानै जों मा जोंनि जायगायाव नोंखौ लांगोन मा देखायहैगोन जोङो ओरैनानै नाय आंना सानब्रै सानबाजों मोनसे भिडिअबो जाबावा होमबा बे सानब्रै सानबायाव मा खालामगोन आङो 2-3 मिनिटनि भिडिअस क्लिप लाबाय लानानै आङो आलादा बे गिदिंबायनो थायो आङो बे सानब्रै सानबायाव बेयाव आङो बहुत नलेज मोनो आरो दा बे नलेजखौ जोंबो इसोरनो हरनो हायो नामा इसोरखौ लाबोनानै इखौ लुबैयो आरो होमबासो जोंनि बर' हारिया गोसारगोन आरो अब्लासो जों बर' हारि सासे सोरबा नङाबा रावबो नङा जों भाई सिदा खोथा दे खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जे बि बयसनि भिडिअखौ नायनानै ना बि बयसआ DN ब्लग बिथांनि भिडिअआव फैनानैहाय जे बाथ्राफोर बुंदों ना बिराद इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ बुंदों आरो ना एक्चुअली बियो बेबायदि जेनेरेलि बाथ्राफोरखौ बुंफेरा ओमफ्राय जेनाखि बिथाङा बाथ्राखौ बुंदों ना बेवहाय माने जोङो जाय रोखोमै खामानिखौ मावोबा जोंनि जेनाखि मा होनना बुङो टेरिटरिया जोंनि काउन्सिल जेनेबा जोंनि ओनसोला ना डेभेलप जागोन बेखौ डेभेलप खालामनो हागोन ना बांसिनै जोङो साबसिन खालामनो हागोन बेखौ नोजोर होनानै बिथाङा बुंदों आरोना मेनलि बिथाङा एक्चुअली गोबां जायगा बेरायबाय ना गोबां कान्ट्रिज बिथाङा बेरायबाय गोबां स्टेटफोर बिथाङा बेरायबाय दा जायफ्रानाखि स्टेट बेरायो जायफ्रानाखि कान्ट्रि गुबुन कान्ट्रि बेरायनो हायो बिथांमोनाव गोबां नलेज थायो जायजों बिथांमोना कम्पेयार खालामनानै जोंनि स्टेटखौ ना जोंनि जायगाखौ जोंनि ओनसोलखौ बेबायदि जाजानो लुगैयो आरोना दा बेखायनो जेनाखि बि बयस बिथाङा बुंदों कि आङो भिडिअखौ देखायगासिनो बिथांनि भिडिअखौ आङो देखायगोन दा आङो बिथांनि भिडिअखौ देखायनायनि सिगां एसे बुंदेरनो सानदों आरोना टुरिजम सेक्टराव माने जोङो बिराद ध्यान खालामनांगौ माने जोङो बिराद मोजाङै खामानि मावनो हानांगौ अब्लासो जोंनि जायगाखौ ना गुबुन जायगाफोरबादि ना जोङो कम्पेयार खालामनो हागोन जे जोङो सिनायथि होनो हागोन ना जुदि जोङो सिनायथि होनो खुनु माबायानो गैयाब्ला ना एग्जाम्पलानो गैयाबा खुनु माबा मोनसे सिनानो गैयाबा ना गुबुन जायगानि ना फरेनार्स जेनेबा गुबुन कान्ट्रिनि मानसिफ्रा जोंनि ओनसोलाव फैयोबा ना जोंनि नर्थ इस्टआव फैयोबा नर्थ इस्ट माने जोंनि ओनसोलाव फैयोबा ना जों बबे सेक्टरखौ देखायनानै जोङो डेभेलप जानाय मोनसे जायगा होननानै जोङो बड'लेण्डखौ देखायनो हागोन ना देखायनोनो जों हानाय नङा दा बेखायनो जोङो माने बिथाङा बे टुरिजम सेक्टरखौ बिराद इम्पर्टेन्ट होनांगौ होननानै बिथाङा बुंदों बेजों लोगोसे आङो बेखौ बुंनो एसेबां गोनांथि गैया बिथांनि भिडिअखौ नायब्लानो नोंथांमोना बुजिखागोन बाट आङो बेखौसो बुंनो सानदों जे BJPआ जा खामानि मावदोंमोन सिगां एसे मोजां मावदोंमोन माने दासिमबो मोजां मावनानै दङ खिन्थु बाट BJPनि जेनाखि माखासे मा होनना बुङो सिङावनि पलिसिफोर एसे आलादा सिस्टेम जायो जायफोर बाथ्राफोराव आङो मख'नो गोसो गैया बेयाव जोङो नोजोर होयोब्ला BJP फैनानै जोंनियाव गामि ओनसोलाव कारेन्ट फैदों बेनिफ्राय गोबां कारेन्टआ बिराद इम्पर्टेन्ट बेजों जोङो डेभेलप जाहोनो हायो बेनिफ्राय मेन लामा जोङो नांथारगौ ओमफ्राय मेन बाथ्रा आङो बेखौ नोजोर होबाय थानो गोसो जायो कि जोंनि जेनाखि मा टेरिटरियाव जोंनि मा एरियायाव रिजियनाव ना दाथ' रिजियन जाबाय बेयावहाय जोङो कम्पानि फेक्टरि जों गायसननो हाथारनांगौ आनटिल एन्ड आनलेस कम्पानि एन्ड फेक्टरि जों गायसननो हाया अब्लासिम जोंनि ओनसोला डेभेलप जाया मानो होनना बुङोब्ला ओनसोलाव गोबांथार जों बेकारनि जेंनाया बारा जाबाय माने बेकारा गोबां जाबाय जोङो सोरखौ साख्रि होनानै जोङो इंगेज खालामनानै दोननो हाबावनो ना रावखौबो जोङो साख्रि होनोनो हाथ्र'ला गोबां फरायनाय MA BA फरायनाय आसाम टेट पास जानाय मानसिफ्रानो जोंनिया ओरैनो दङ अब्ला सोर साबजेक्टखौ जोङो जब होनानै इंगेज खालामनो हाबावनो सरकारा हायानो बेनिखायनो जोङो कम्पानि बेवहाय बिराद ध्यान होनांगौ जाहैदों माने जुदि मोनसे डिस्ट्रिक्टआव ना मोनसे कम्पानि गायसननो हायोब्ला बेनो जथेस्थ' बेनो साटिसफाइड ना बेजोंनो गोबां मानसि बेकारनि जेंनाया खमायलांगोन दा बेखौनो हायाखै कि गासै जोंनि जेनाखि डिस्ट्रिक्टखौ लानानै मोनसेबो फेक्टरि कम्पानि गायसननोनो जोंहा दमानो गैयाबा जोङो मा आसा खालामनो हागौ कि जोंनि जेनाखि रिजना जोंनि काउन्सिला मोनसे सुइजारलेण्ड बायदि जायगा जानो हागोन सुइजारलेण्ड बायदि माबोरै जोङो कम्पेयार खालामनो हानो खुनु कम्पेयार खालामनायनि औकादानो गैया माने जोङो बुंथावनोनो समाया माने लाजिथाव बाथ्रासो दा बेनि सायाव जोंहा डिभाइड जोंनि बर्डफ्राबो डिभाइड पलिटिक्स बिराद गाज्रि बर'नि पलिटिक्स गासिबो माने
जाय बाथ्राखौ जायजोंहाय कम्पेयार खालामथावा बेजों कम्पेयार खालामनायनि लाब गैया बेनिखायनो जोङो रियेलिटियाव खामानिखौ माव बेनिफ्रायसो गासैबो जागोन दा बि बयसनि जेनाखि बुंनाय बाथ्रा नोंथांमोना बेखौ खोनासंलां बिराद मोजां बाथ्रा बुंदों ना जोङो माबोरै डेभेलप खालामनो हायो जोंनि गुबुन स्टेटफोरनि गुबुन जायगाफोरनि डेभेलप जेनाखि जायगाफोरनि बिसोरबायदि जोंनि जे जायगाखौ माबोरै दिखोनो हायो बेखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौ खोनासंलांनो जों दा गुबुन मायबा मायबियाव गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बड'लेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो एन्टारटेनमेन्ट जों एन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एकार्ड खालामो माने थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसिनि कालचार जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो जेबो गैया होनगोन आङो जोंनियाव टुरिजम डिपार्टमेन्ट जेबो माबा खेयाल लाया टुरिजम डिपार्टमेन्टफोरा खेयाल लानांगो आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिजम डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन इ मानसिखौ टुरिजम डिपार्टमेन्टखौ जोंनियाव खेयाल लाथारनांगो जायखौ जों लाया टुरिजम बाहेरनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव मानसि फैगोन बाहेरनिफ्राय बड'लेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनो खरस खालामफैगोन बे खरसखौ जोंनि मायाव खालामगोन जोंनि लकेल मानसिनियाव थाफायगोन जाफायगोन लोंफायगोन बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन जोंनि लकेल मानसियानो मोनगोन देट्स फायदा टुरिजम ओरैबायदि फायदा जोङो उत्तराखन्ड बुंनो थाङोबा टुरिजम दोनो ओरैबायदि इयाव अमिर मानसि दोङो जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो आनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो हमना ला दा जोङो टुरिजम बिराद माने माबायो आरो इसोरो मा होनो इखौ बोगथाबो आंना जालायलाङा माने टुरिजमखौ इसोर माने लिङो गावनाव दा जोंफोरखौ स्पन्सार्ड लिङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै उमुक हटेलाव थानानै बानाय उमुक जायगा देखाय जों फानि वेसआव देखाय मालाबा जोंनि भिडिअसआ खिन्थु स्पन्सार्ड वेसआवबो जायो मिथिबाय जों स्पन्सार्ड वेस हिसाबै देखाया जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास नुनांगौ भिडिअसआव तो देट्स जोंनाबो टुरिजमा डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभेलप जागोन जायगायाबो आपग्रेड जालांगोन दा बेनो आर्निंनि जरिया बिराद तारिका दोङो बे बिराद तारिकानिबो जोंनि बे टुरिजमा बिराद गोदोर मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि थाखाय दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना नांथारगौ आरोना एकदम टुरिजमा बिराद मोजां जोंनि कालचारखौ डेभेलप खालामनानै जों इखौनो मा थिक मोजां स्टाइलाव देखायनो हायो देखायनानै जोङो बाहारनि टुरिजमखौ जोंनाव लाबोनो हायो तो हिसाबै मोनसे फेस्ट खुंनानै हो मोनसे टुरिजमनि बानायनानै हो टुरिजमनि थाखाय फैसा फैथारो बे फैसा फैनायफोरखौ मायाव दोनो जेबो बाहाया तो बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ आंना डाइरेक्ट रायनाय बायदि जायो दै बुंनायानो इरकम आरो खोथाफोरा दा जोङो बुजियो जोङो मिथियो खिन्थु मिथिनानैबो जोंनि बाथ्राया मा जोङो मासे सिटिसो जों माने एम्फौ मोस्रोमसो जोंनि बाथ्राखौ सोर लागोन सोर गनायगोन जोङो सोरनिबा सिगाङाव बुंहैगोन जोङो सैमा सोंनाय रखम बौ सोङैबाय थानाय बेकार सैमा सोंनायखौ सै होननानै होना हरगोन जोंनि बाथ्रा बुंनाय बिदिसो नङा तो टुरिजम डिपार्टमेन्ट जोङो माबि नांगौ आंनिबाथ' बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थायो आंना दा रागा जोंबा माखौबा सोलांलायलांगोन नंगौ बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थाबा जाया जोङो बर' हारि एदावलायबाय थाबा इनि खिथौखौ थुलायलायबाय थाबा एख' लाब गैया जोङो डेभेलप लाबोनो हानांगोन बिथांखौ जोङो गोजौ दोनहरनो हानांगोन होमबासो जोंनि हारिखौ सोरबा मिथिनो लुबैगोन जोंनि हारिखौ सोरबा गावनि एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन आरो जितियानो जोंनि हारिखौ सोरबा एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन इतियानो जोंनि बड'लेण्डआ इजिलि ओरैनो जालांगोन बड'लेण्ड होननानै जोंनि जायगायाव फैनो लुबैगोन जोंनि बड' कालचारखौ नायनो लुबैगोन जोंनि गासै थासारिखौ मिन्थिनो लुबैगोन देट्स वाइ जोंनि मोनसेल' जरियाबो जोङो दायो टुरिजमखौ लाबोनो हानांगौ जोंनि हारि जोंनि जातिखौ जोङो देखायनो हानांगौ सोरबा आंनि हिन्दी लेंगुवेजजों भिडिअ बानायनायखौ बुंनो हागौ सोरबा हिन्दी बर' जानानै हिन्दी बुंबाय थायो माबि बिदि बुंनो हागौ खिन्थु नों मेन्टेलिटिया एसे ल' आरो जुदि नों इदि बाथ्रा होनदोंबा नोंबो नायग्रा नोंखौनो होनदों खिन्थु आं नंगौ सिदा खोथा आङो खिन्थु सोरनिबा गाज्रि जानाय सोरनिबा हामा जानाय आंखौ मालाबाबो लुगैया आं सिदा खोथा होनो आं मालाबाबो सोरनिबा माबायाव होननो मोनाखै नोंनि भिडिअसआव आं दिनै होनबाय खिन्थु आं जि बुङो सैथो खोथा बुङो बेनो आरो जोङो दिनै हिन्दी भाषायाव बुंबासो जोङो सोरबा जोंनि हारिखौ सिनाय मोनगोन जोङो फोरमायनानै हागोन जों इ नङा दे नैबे जोंनि हारिनि उमुक होननानै देखायबासो जे बे देखायनाय बे नङा जोंनि बेकग्राउन्डआव मा सोलिबाय थादों जोंनि बेकग्राउन्डआव मा नुबाय थादों जोंनि बड'लेण्डखौ बेनो मोनसे माने बुङै फोरमायनाय फोसावनाय मा जायगा बेकग्राउन्डआव नुनानै बे सासे मानसिया आकर्षित जानानै फैनो लुबैगोन जे बुंलायनो नाङा दे बे जोंनि हारि बियो उमुक खिन्थु जों देखायबाय थाबानो एक्चुअलि मा जायगा बियो मा मिथिनो लुबैलाङो इदिनो थ' बिनि बागै मिथिनो लुबैनानै जोंनि जायगायाव फैगोन थ' बे नङा जे आं बर' माबा बर' होननानै लाबाय थाबासो नों बर' जोंनावबो थैनि खारोब्रा बर' बिमाजोंनो जोनोम जानाय जोंनाव रोदा खारोब्रा
थैया ओरैबायदि खारलाङो जोंबो सोरबा माबानिफोरखौ जों दा हमना ला गिदिंबाय थानाय हिसाबै जोंनावबो बिराद बाहेरनि इभेन जोंनियाव आलदा आलदा मा होनो कान्ट्रिसनिबो दा लोगोफोर दङ जोङो जे टुरिजम डिपार्टमेन्टफोरा जुदि मोजां माबायोबा जों इसोरखौ लाबोनानैबो जोङो बरिया जोङो देखायनो हायो मानो हायो जेरै सोरबा गाइड थायोबा जोंथ' दा हमना ला जेनेरेलि लाबथिंबाय थानानै देखायबाय थानाया इम्पसिबल इयो सोरबा आं सोरखौबा पार्सनेलि लाबोनानै देखायनो हानाया किउकि आंनोबो ओंखाम जानो थाखाय आंनि बिमा बिफाबो दोङो आं बिमा बिफानो ओंखाम जाहोनोबो आं खामानि मावबाय थानो गोनां थ' देट्स वाइ जों लाबोनानै पार्सनेलि देखायनो हाया थ' जुदि टुरिजम डिपार्टमेन्टआ बेफोर खामानिखौ मावो बेस्ट होबाय आं लागायबाय माबा माबि बुंनाय मोनसे बेफोर रखम खोथा आरो थ' आङो रायनाय बायदि जालायलांनो थ' बेफोरनो आरो दा हिन्दी जोंफोरखौ बानायोना सोरबा ल' मेन्टेलिटि चिप मेन्टेलिटिफोरा होनो आरो बेफोर मा बानायो सासे सानै मायबा मोनसे पार्सनासो बे जाय चिप मेन्टेलिटि आरो नायो ओरैनो बुंना ला आं बर' होनना लानानै एख' लाब गैया नोंनो बर'नि रोदा थैया खारनांगोन बायदि होमबासो नों सिं मावनांगोन खामानि नोङो बर' हारिनि थाखाय हमनानै लादो हमना आंनि खोथाखौनो होनबाय आङो सोरबा आसामिस मानसियानो मिथिबाय हमनानै ला आनादार स्टेटनिखौ होनला मा मानसि इयो मा मानसि होनबाथाय आंखौ मिथिगोन बर' मानसि मुनि मानि सब ओंखारलांगोन इफोरनिफ्रायनो बिथाङाबो जुदि मट' ब्लगिं खालामनानै हाइ लेभेलाव थांनो हायो गोजौ थाखोआव सहैनो हायो बिनिफ्राय नाम फैगोन मा नाम नोंनि नामा मा नाम ध्रुबजित नार्जारि थ' बे नामखौ सोंनानैनो नार्जारि सोदोबा फैबायना होमबाना बे मा जायगायाव थायो मुनि सब ओंखारलाङो थ' ओंखायनो नोजोर होथारनांगो टुरिजम डिपार्टमेन्ट आं खिन्थु रायो होखायो दा बेनो आरो खोथाया जोंनावबो दङ जों माने बर' बिमायानो जोंखौ जोनोम होनाय नालाय जोंबो दुखु मोनो जोंनि हारिफ्रा जुदि बिदिनो गावजों गाव नारसेबलायबाय थायो सोरबा मायबा बुजि मोनखाबाय जानांगौ बुजि मोनग्राफोरा बारा बुंनो गोनां खुनु बाथ्रा गैया जायफोरा बुजि मोनग्रा बे बुजि मोनो दा सोरबाफोरा बेयावबो बुंलायगोन दा बहुत रोंनाय खिन्थु आं जेबो रोङा आं जेबो मिथिया आं जिखिनाखौ आंनि फिल मोनदों आं गाव आं बेखौसो नोंथांनि सिगाङाव बुंदों शेयार खालामदों बास आंनाव जेबो इडुकेसन गैया दे आं रावखौ फोरोंनो थाङाखै आं रावखौ बुंनो थाङाखै खिन्थु आंनि मोनसे माबाया बेनो आं जा मोन्दांथि मोनदों आंनाव जा रोदा खारगासिनो जोंनियाव जा डेभेलपमेन्ट जानांगौ बेफोरो जानांगौ आरो आंनिबा आरो माने आलादा जायगायाव गिदिंबासो मिन्थियो दा इसा जोङो आलादा जायगायाव थांनानै जों मा जोंनि जायगायाव नोंखौ लांगोन मा देखायहैगोन जोङो बिराद आंना एन्टारटेनमेन्ट केटेगरिनि आं भिडिअस बानायो स' एन्टारटेनमेन्टखौनो जों देखायोल' खिन्थु बेनि अनगायैबो जों बिराद माने नलेज बिसोरनि जायगानि बागै जोङो मिन्थियो नों साननानै नाय आंना सानब्रै सानबाजों मोनसे भिडिअबो जाबावा होमबा बे सानब्रै सानबायाव मा खालामगोन आङो 2-3 मिनिटनि भिडिअस क्लिप लानानै आङो आलादा बे गिदिंबायनो थायो आङो बे सानब्रै सानबायाव बेयाव आङो बुहुत नलेज मोनो आरो दा बे नलेजखौ जोंबो इसोरनो हरनो हायो नामा इसोरखौ लाबोनानै बेखौ लुबैयो आरो होमबासो जोंनि बर' हारिया गोसारगोन आरो अब्लासो जों बर' हारि सासे सोरबा नङाबा रावबो नङा जों भाइ सिदा खोथा